जोंनि हारिनि सिख्लाफोरा MSW फरायनो थाङो, हटेल मेनेजमेन्ट खालामनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो थाखाय आरो हाबा लानो थाखाय। दायो केस होगोन, आल-बाल खालामगोन, न्याय मोनगोन सानदों। लाख लाख केस पेन्डिं जाना दङ इन्डियायाव। रेप केस, मार्डार केस। जोंनि हारिनि सिख्लाफोरा डक्टर फरायनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्रा हाबा खालामनो थाखाय। जानला मेनला गिख' बिख्लोगोबा सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो हाया। गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो थाखाय दम नांगौ जायो। थैबा थैथों, थांबा थांथों, अब्लाबो आङो गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोगोन होननानै दम नांगौ जायो। थैबा थैथों। मा बेयो फार्स्ट टाइम नामा? फार्स्ट टाइम बेयो? सेथिबार जादों बियो? गुबुन हारिनि सेंग्रा गोसोनानै बुथार जानाया सेथिबार जादों बियो? बाद दे आमायलायनाय। थैगासिनो दं माथो बोसोरफ्रोमबो। बेफोरखौ ससियेल मिडियायाव दावराव खालामनानै लाब गैया। थैलायबाय थाथों। सेथिबारथ' नङाना बियो, फार्स्ट टाइमथ' नङाना बियो। सोर दुखु जानोलै बेफोरबायदि गुबुन हारिनि सेंग्रा गोसोथोनानै बुथार जानायखौ? दुखु जादोंना नोङो? बिमा बिफायाल'सो दुखु जादों। बिसोर सानै बेक्तियाल'सो दुखु जादों दायो। घन्टा गामिनियाबो दुखु जायाखै, गुबुनाबो रावबो दुखु जायाखै। मानो? कारनालाय माथो? नुबोबाय थाखादों गुबुन हारिनि सेंग्रा गोसोनानै बुथार जाबोनाय। गावहासो जामब्रहैयाखै होमबा? नुबाय थाखानानैबो गोसोना लानानै बुथार जाबाय दा। बेफोरबायदिखौ मिनिगोन ना गाबगोन देलाय? 99% मिनिगोन। बेनिखायनो आं बुंदों सानै बेक्तियाल' दुखु जागोन जाबोला, बिमा आरो बिफा। जोंनि हारिनि सिख्लाफोरा डक्टर फरायनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्रा हाबा खालामनो थाखाय। लाजिनाङा दै, सिदा खौरां। जोंनि हारिनि सिख्लाफोरा इन्जिनियारिं फरायनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्रा हाबा खालामनो थाखाय। जोंनि हारिनि सिख्लाफोरा MSW फरायनो थाङो, हटेल मेनेजमेन्ट खालामनो थाङो, गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनो थाखाय आरो हाबा लानो थाखाय। नंगौना नङा? लाजिनाङा, सिदा खौरां। न'खराव धोनिल' जानांगौ बिमा बिफाया बा न'खरा। बिसोरनि फिसाजोफोरखौ नाय, बिसोरो गुबुन हारिनि सेंग्राफोरखौसो बांसिन गोसोथोयो। जब मावनाय सिख्लाफोर, न'खराव धोनि बिसोरनि न'खरनि सिख्लाफोर, 90% बिसोरबायदि न'खरनि सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ मोजां मोनो, बिसोरजों हाबा जायो। नाय सोरगिदिं नोंसिनि गामियावबो दङब्ला, न'खराव माहाजोन बिसोरा, बिसोरनि फिसाजोफोरनि गोसोथोनायखौ नाय। बांसिनानो गुबुन हारिनि, गुबुन जाथिनि हौवासा गोसोथोनाय गोनजा। हाबा जानायबो दङ गोबां। जब मावनायफोर, डक्टर जा, इन्जिनियार जा, MSW जा, हटेल मेनेजमेन्ट जा, गुबुन गुबुन साकरि मावनायानो जा, सरकारि साकरि, बिसोरनि बांसिन गोसोनायफोरा आलदा गुबुन हारिनि सेंग्राफोर। माथो कारनालाय? गुबुन हारिखौ एसेबां मोजां मोनोब्ला बिसोरबायदि मानोथो जानो सोलोङा? बिसोरथ' गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ हाबा खालामालै। होमबा जोंनाबो मानोथो बिसोरखौ हाबा खालामबाय थायो? जोंनाबो हाबा खालामनाङा बिदिब्ला बर' सिख्लाफोरा। बिसोर गुबुन हारिखौ एसेबां मोजां मोनोब्ला बिसोरनिफ्रायबो सोलोंना बिसोर गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ हाबा खालामा, गावसोरनिखौनो खालामो होनना मोनथियोब्ला जोंनि बर' सिख्लाफोराथ' सोलोंनांगौना, जोंनि बर' सेंग्राफोरजोंनो हाबा जानांगौ जोंनाबो होननानै। बेफोरखौबा सोलोंनो रोङा, गोसोथोलायगौ बुथारजागौ। बिमा बिफाफोरा फरायहोनानै जब मावहोबाय, डक्टर खालामबाय, इन्जिनियार खालामबाय, MSW फरायहोबाय, हटेल मेनेजमेन्ट खालामहोबाय, थाङै थाङै बुथार जाबाय। मा लाब जाखो बिमा बिफाया फेदेरनायनि? बिमा बिफानिबो दाय दङ, बेयाव भुल दङ। फिसाजोखौ खांबा खांनानै हगारसारना होब्लाबो बिदि जायो। आंनि फिसाजोआ सोरदों लाइन मारियो, सोरदों बोसोर बोसोर बे गुवाहाटियाव थागासिनो दङ, सोरदों लाइन मारिदों, एसेबो उदिस गैया, बेफोरावबो जायो। दायो गाबबाय थादो, मोनफिना। बहाथो मोनफिनबावनो थैनायखौलाय? दायो केस होगोन, आल-बाल खालामगोन, न्याय मोनगोन सानदों। लाख लाख केस पेन्डिं जाना दङ इन्डियायाव। रेप केस, मार्डार केस। 100%आव 2%, 3%ल'सो साजा मोनदों। बाखि रेपिस्टफोरा, मार्डाराफोरा बै केस गेलेनायावनो साजाखौनो मोनालाबासिनो थैगलायलांबाय। मा केस होबानो फिसाजोफोरा नोंसिना न्याय मोनगोन सानदों? मोना। लाख लाख मार्डार केस, रेप केस पेन्डिं जाना दङ इन्डियायाव। दासिमबो न्याय मोनाखै। गावनि फिसाजोफोरखौ गुबुन हारिजों गोसोथोलाय होनो, बुथार जाहोनोसो खांदोंमोन नामा बिमा बिफाफोरा? नुबाय थाखानानै गावनि मेगनजोंनो एसेबां मोजां मोजां सिख्लाफोरा, फरायनाय सिख्लाफोरा, साकरि मावनाय सिख्लाफोरा गुबुननि आखायाव आलाय सिलाय थैनो गोनां जादों। बेनिखायनो सिदा खौरां बुंदों आङो, एसेबां जुदि मोजां मोनो गुबुन हारिखौ, बिसोरनिफ्रायबो सोलोंना बिसोरो गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ हाबा खालामा, गावसोरनिखौनो हाबा खालामो। गुबुन हारिनि सिख्लाफोरजों बिसोर गेलेयोल'सो, इन्जयल'सो लायो।
नोंसोरा जुदि सोरहाबाफोर बे गुवाहाटियावनो देरनाय लोगोफोर दङब्ला गुबुन हारिनि सोंना नायलाय बै देहा फानग्रा गुबुन हारिजों थाग्रा मबे ट्राइबनि मानसिफोरा बांसिनलै बेयावहाय गुवाहाटियाव सोंलाय जुदि मोजां लोगो दङब्ला बे गुवाहाटियावनो देरनाय बा गुवाहाटि लकेलनि लोगोफोर दङब्ला डाइरेक्ट सिदा सिदिफोरा बुंगोन ट्राइबेल सिख्लाफोरखौ ओरैनो फुस्लायनो हायो फैसाल' होनांगौ जाहोनांगौ लोंहोनांगौल' क्लाबाव लांनांगौ ओरैनो मोनो देहा सोलेरफोरखौ बिसोरनिखौ आइफन मोनसे होना हो बोसोरब्लाबो नोंजों थाबाय थागोन ओरैनो मोनो लकेलनि गुवाहाटियावनो देरनाय बा लकेलनि लोगोफोर दङब्ला गुवाहाटियाव मोजां लोगोब्ला खोन्थागोन नोंनो ट्राइबेल मानसिफोरा बांसिन गुवाहाटियाव फानजागासिनो दङ ओरैनो मोनो इसोरखौ गोरलैयैनो मोनो फुस्लायजायो गोरलैयैनो आरो लाजाया लास्टावहाय आरो बुथारबो जायो गोबाङानो बेथ' थैनायखायसो दायो नुबाय मोनथिबाय खौराङा बिथिं थांबाय गोबां ब्लेकमेल खालामजानानै बाहायजाबाय थानाय सिख्लाफोरबो दङ ट्राइबेल जोंनि बर'फोर आरो ट्राइबेलफोर भिडिअ शुट मा शुट खालामनानै लाबाय गाज्रि भिडिअ रिलेशनशिपआव थाथिनानै बोसोर बिसोरजों गोसो गैयाब्लाबो रिलेशनशिपआव थाबाय थानो गोनां जादों खारन नोङो बै सेंग्राखौ गानाय लोगो लोगोनो बै सेंग्राया नोंखौ इउज खालामनो मोनाब्लानो भिडिअफोरखौ हगारना होगोन आं फट'खौ हगारना होगोन आं ब्लेकमेल खालामनानै बिदि थाथाबबाय थानो गोनां जानाय जोंनि बर' सिख्लाफोरबो गोबां जायगायाव गुवाहाटियावल' नङा गोबां जायगायाव फासिनानै दोनहैयो बेफोरखौसो जों मिन्थिया गोबां आन्दोआव थाखोमानाय गोबां बिदि काहानिफोरबो दङ जोंनि बर' सिख्लाफोरा जोंनि ट्राइबेलफोरा मोजांसो जादों बुंनो थाङोब्ला आंथ' मोजांसो मोनदों मोनथिखानानैबो गावनो बारसोमहैनायसो जाहैदोंना बेथ' मेगनजों नुबाय थाखादों गुबुन हारिखौ गोसोनानै मोजां मोननानै बेसेबां बुथार जादों हाबा जाखांनायनि उनावबो बुथार जाबावदोंसो बर' सेंग्राफोरखौ खोनाफेरदों नामा खोनानो हागौ बेसेबांबा बोसोरनि उनाव सासेसो गावनि गार्लफ्रेन्डखौनो बुथारबाय होननानै खोनाफेरदों बिदि गासिबो बुथार जानायफोरा सोरजों बुथार जादों गुबुन हारिनि सेंग्राफोरजोंसो बुथार जादों दा बेखौबो मोनथिनानै जुदि नोङो एमब्रा गुबुन हारिजोंनो गोसो लायोब्लालाय बेनो जाखागोन दा रिजाल्टआलाय थैखानांगोन नोङो बेनिखायनो जानला मोनला बिख्लो गोबा सिख्लाफोरा दारपक सिख्लाफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ गोसोनो हाया बिराद दम नांगौ जायो थैबा थैथों होननानै